samung khaiwe rang ajewe haifano u rang bai satisfied ingya oboni bangैनो जों te kaisa income khaijangnai lama nangui tongo gobono naiuino te kaisa income bakebo khainai bakebo lama sanamnai second source income bono teuino tini जों telek sawi thanglai je jagao time roi tongo oro jagao no belaini busy ngui tongo hani bangno telka samung khaini phano nijeni thaniwo time koroi ngui tongo but nije time roi ekha tongphano boni bo samung tangjagoi hani rang phaiwi tongnai jat bohai no tabok जों salainai tabok sini oro jagao जों online ngui जों belaini easy kheno जों सोलोङै मानो जों YouTube बो सोलोङ मानो Google लो थाङैबो सोलोङै मानो जों belaini easy खे ताबो सोलोङै मान हा गे ओ जागानो तमानो सोलोंनाय मनो ताबक नायनि खेनो नों खोनाम खाना share market stock market rok नै गे ओ जागाओ तमा खे खाइबो जों income खाइबै मान second source income सनामनाय मनो ताबक बुजियै नायलायनाय गे जों stock market जों अमाय खाइबै मानो first जों जों mutual fund जों invest खायो मानो in thing FD fixed deposit बसायलाय risk banko गोनो तानि हनखेनो risk नाखेसि reward बो फायनाय नों आसोंनो risk नानाय आसोंनो निनि reward बो कतर ओंनाय ताबो risk नो साखांखेनो नायदि जों लाइफ जों हायनो risk ना होयनो दङ रमदि जों ताबो आगुलिफानो थांनाय निखांखेनो तामै जों थांलाय कुबा साइकेल बाय बा गारि बाय थांलायबो जों थाङै दङ गोबां बरकनो जों खोनालायबोसि एक्सिडेन्ट ओङै थैयोफो अमाहाय ओङै रोड एक्सिडेन्ट ओङै जों खोनावैनो दङ नगैबो दङ भिडिअ रखेनो गेट वान सगै नायदि जों ताबो किरिलाफो जों रोड एक्सिडेन्ट ओङानि न किरिलाफो नै जों थांलियांखे आगुलिस थांलियांखे सक सिनायनोबा सक यांनाय हायनि बावनि जों तमा खायलाय जों आगुलि थांनाय ओंखेनो जों गारि बायबो थांखांखेनो गारिनो बाके स्पीड नो मेंटेन खाय थांनाय बाके मेनेज खायनाय बनो नायबै थाङैनो जों सगै रयो अमा हायतेनो जों लाइफ जों रिस्क मानानाय जय फाजागोनो जों रिस्क मानानाय हायफानो बनो मेनेजमेंट खायबैनो जों मा खायलायनाय गताबो जों म्युचुअल फान्ड जों इनभेस्ट खायबै जों आजै मानो नगैबो दङनो अमा हायके परसेंटेज रिटर्न रवै दङ गेतेबो नों रिस्क नावानि मुसु खांखेनो स्टक बो इनभेस्ट खायो मानो ताबो स्टक गो नायखांखेनो जों दिनै हायबो जों बमना नकु दंबा जों साइमानो इलेक्ट्रिक कार रक फाइबै दङ नै जतने इलेक्ट्रिक मान खायजगै दङ ताक सबियारो नायखांबो जोंनि आईटी सेक्टर बेलायनो सबियार बाराय दङ आईटी सेक्टर बाराय दङ ताक यांबो इलेक्ट्रिकनि बाराय दङ ताबो जोंनि मरनो ग्राउन्डआव नायखेबो इलेक्ट्रिक खायनि बाङै तमा खायो त गोबां कोगनो सोलार मांनो ता खायजगै दङ गोबो हायरनो जों वान सयनै फ्यूचर न नाहरो जों फंडामेंटल एनालाइज खायो कंपनी नो एनालाइज खायो जों खायो मानिया दे इनभेस्ट स्टक खायो मानो हायनि मांनो जों फंडामेंटल एनालाइज खायोनि जों मारोंनाय कंपनी नि मैनेजमेंट बाहायके ngै दं ओके तेबो रिस्क ना होने मुसुखो आसुबाय इंयाखो तेबो रिस्क ना इनखेनो तमा खायमान जों स्टक जों ट्रेडिंग खायमान बोंखेनो टेक्निकल एनालाइज खायो बोंखेनो डे टू डे रां आजै मान तेसिन सालाय जो इनभेस्ट होनै सालायबो बोंखेनो लंग टाइम नि बाङै 5 बोसोर 10 बोसोर टारगेट रहो बोंखेनो अमोंखेनो ट्रेडिंग खेनो डेली बेसिक न सप्ताह कायसे जरा दरनाय एक दिन ना दुई दिन ना बायखे नों टेक्निकल एनालाइज खायबै फंडामेंटल बाय सामने टेक्निकल बाय सामने टेक्निकल एनालाइज खायो जों ट्रेडिंग खायो रां आजै मानो तेबो रिस्क नानि मुसुखो ऑप्शन ट्रेडिंग खायो मानो ऑप्शन ट्रेडिंग खेनो अमा हायजे नों 10,000 रिस्क नावो 1 लाख प्रॉफिट खायो मानो आसंनो अरखनि स्पीड गयो तब ऑप्शन खेनो नों खनाम खाना निफ्टी बैंक निफ्टी रिं खनाम खाना गो ओ निफ्टी बैंक निफ्टी वो न जों ट्रेडिंग खायो मानो बलायनि स्पीड अरं खेनो बलायनि टेक्निकल एनालाइज खायोनि रोंगानि नांनाय अर जागा खेनो आसंनि रिस्क गोबां आसंनो रिवार्ड बो गोबां गेम तेबो जों खायो मा फिर फ्यूचर तेबो खेनो तेबो रिस्क गोबां तेबो रिवार्ड नो
फ्यूचार बसं ट्रेडिंग खायो मान फियो को अमाहाय खायो नसं ट्रेडिंग चारनो बुसुयो लाइन चार बार चार कैंडल बहाय चारनो काम के बुसुयो और नि कैंडल जे स्नाबजावनि बनि बुमुं रंनो हैमार स्टार शूटिंग रजनो बतनो बनो बुसुयो काम के संसियो बफ्रो बाकी मार्केट मूव खाय बाकी बनो जों बुजियो टेक्निकल नो काम के बुजियो एनालाइज खायो जों और जागाव सिनि कैरियर बो सनामै मानो गोबां मा बरनो और कैरियर सनामै दङ नों यूट्यूब सार्च खायनाय खोनो गोबां मानो नोंनो अप्शन ट्रेडिं रहि सार्च खायनाय दि गोबां मानो नुनाय गबनो जों बुजियो नि बाङै नों दाइति रिङानि मोसु खांखनो उ बुक्स न नावै नों सोरङै मानो और जागाव कैंडल स्टिक न तैबे काम खेनो फोरोङो ओंखायनो उ कैंडल स्टिक न जत प्रोफेशनल यूज खायो हानि मानो कैंडल स्टिक न नों काम खेनो सोरङै नासदि नों जदि दाइति नों बुजिवानि मोसु खांखौ मार्केट न इनके जों मार्केट न टाइम रवनि थांखे त जों पैलास कांगो जे मार्केट मूव खाबै तंमाने जे कैंडल स्नामजा बनि ब तंमाने बनो जों नायनि नांग्रानाय बाकिबो ग्राफ चले न नाय नांग्रानाय इनके बनल जों बर नांनायबा के बनो जों नायनि नायै तंमाने बाङै जों पैलास कांखेनो जों कायसा डिमेट अकाउंट स्टॉक मार्केट न जों खलावनि नांग्राबो के बनो खलावगैनो लगे लगे ट्रेडिंग ताखायदि मार्केट न नायग्रा दे पैलास कांखेनो बाकी ngei tong nung one month sile market no nayi tongra di paper work khaiwe ni youtube nu search ke kene ba khaini kwang ma video snamjak tong bono nung nayi mano haki khaiwe ne tulu kene stini sin bono market no bujiwani srengani nayi jengra sidi nge bono khaini bangai ne account khlawani bangai ne tolawo description link rojak tong o jagawo no नों बो ब्रोकर बाय नों खायनाय नों एंजल ब्रोकन बाय खायनो आप स्टॉक बाय खायनो नों जे मोसु मानो नों चूज खायनाव नों अकाउंट खलागै मानो हाकेनो बनो नायनि जेंग्रा सिदि हाकेनो तलक जोंबो हाकेनो सोरङै थांनायनि गेनो दिनै बाङै आसो खेना हामबाय नों काम के साइमन खाना जे बाके जों सेकेंड सोर्स इनकाम सनाम लाइफिनाय गबोने बाङैनो तलक दिनैसिनो सोरंलायसिना गे मानखा खेनो सिनति प्रासानो शिरनि बाङै शेयर खाइमन खन खायो रे बाय बाय लव यू